आङो सासे इउपिपिएल नि मावथि हिसाबै आङो पार्टिनि माखासे एक्टिभिटिसजों आङो जड़ित जानानै रायजो राजानि खाथिसिम बा ग्रासरुट लेभेलाव आं खामानि मावबाय थादों। बे हिसाबै रायजो राजाफोरजों आङो सावरायदों, रायजो राजाफोरजों आङो आलोचना खालामदों, रायजो राजाफोरनि सिन्था धाराखौ जोङो बुजिदों। बे हिसाबै रायजो राजाफोरा देग्लाय जोङो बावखुंग्रियाव इउपिपिएल खौ देरहानो थाखाय बयबो साखाफारा जानानै दङ। आरो मानोना जोङो थांनाय 5 बोसोराव बावखुंग्रि हिसाबै जोङो रायजो राजा हिसाबै जों समाज हिसाबै समस्ति हिसाबै जोङो डिप्राइभ जाबाय। मानोना बेहाय अपोजिसन एमसिएलए दङ। अपोजिसन एमसिएलए हिसाबै बेहाय रायजो राजानि जेबो मावनो हायाखै। बेखायनो दिनैहाय जोङो रायजो राजाफोरा जोंनि बावखुंग्रिखौ जोङो बोरै जौगाहोनो हायो, रायजो राजानि बोरै जोङो मोजां खामानि मावनो हायो, रायजो राजा लुबैनाय बायदि मोजां खामानि जायो, बेखौ दिनै रायजो राजाफोरा सिन्था खालामदों। बेखायनो रायजो राजाफोरा आसा खालामनाय बायदि जोङो दिनैहाय बावखुंग्रि हिसाबै जोङो बेखौ जोङो देरहानो हायो। बेखायनो जोंनि इउपिपिएल आ जोंनि रायजो राजानि लुबैनाय बायदि रायजो राजानि सिन्था धाराजों जोङो बेहाय जोंनि इउपिपिएल दोलोआ खामानि मावबाय थायोब्लानो जोङो बेयाव जोङो जेबो गोनो गोथो गैया। मानोना इउपिपिएल हिसाबै जोङो दासिमाव जोङो गोबां जों खामानि मावबाय आरो दासिमाव जोङो ग्रासरुट लेभेलसिम मावनानै रायजो राजाफोरनिफ्राय जे मोनसे फोथायनाय, रायजो राजानि मोनसे बिसास बियो जोंनाव फैबाय आरो रायजो राजाफोरा इउपिपिएल नो भट होगोन होननानै रेडि दङ। बेखायनो जोङो बेखौल' नेना दङ इउपिपिएल आ माला जोंनि बावखुंग्रियाव केन्डिडेट होगोन आरो बावखुंग्रियाव माला जोंनि रायजोनि दाबि बेखौ जोङो बेखौ सुफुंगोन, बेखौ नेनानै दङ। नंखायनो जोङो एबार बावखुंग्रियाव जोङो इउपिपिएल हिसाबै गोख्रों जोङो दङ आरो देग्लायहाय दनेस्वर गयारि एमसिएलए बिपिएफनि एमसिएलए बिथांखौ फेजेननो होननानै रेडि दङ। बेखायनो जोङो इउपिपिएल आ जोंनि पार्टिनि निति आरो आदर्श बेखौ मानिनानै जोंनि ग्रासरुट लेभेलसिम जोङो माखासे खामानिखौ साबसिनै हामसिनै जोङो मावलांबाय थाब्लानो बेयाव जेबो सन्देह गैया, जों इउपिपिएल हिसाबै जों देरहागोन। आरो रायजोफोरा जेरैबायदि थुलुंगा होदों, रायजोफोरा जेरै सापर्ट होदों, बे हिसाबै जोङो खोब बेयाव मोजां मोनदों। मानोना आरो बिथांमोननि थुलुंगाजोंनो जोङो बांसिनै खामानि मावनो हादों। बेखायनो रायजोफोरा जुदि जेरैबायदि लुबैदों इउपिपिएल आ बेबायदि जुदि जोङो मोजां मोनसे थांखिजों जोङो बावखुंग्रिखौ खामानि मावनो हायोब्लानो जोङो बेखौ जोङो देरहानो हायो होननानै जोङो रोखा बुंनो हायो। इउपिपिएल हिसाबै जोङो बेयाव जोङो मिथिगौ, जोङो खामानि मावनानै मिथिगौ, जोंनि एक्टिभिटिस हिसाबैनो जोङो बेखौ जोङो फोथायनाय दङ। दासिमाव जोङो इउपिपिएल आ जेरैबायदि जोङो दावगादों, इउपिपिएल हिसाबै जेरैबायदि जों खामानि मावनो हादों, इउपिपिएल हिसाबै जों जेरैबो रायजोफोरनि बिसास जोङो लानो हादों, रायजोफोरा जेरै बिसास खालामदों, बे गासै बिटिआर ओनसोलाव जोङो बे जोंनि दोलोनि माखासे निति आरो आदर्श आरो जोंनि माखासे एक्टिभिटिस बिनि गेजेरजों जोङो दासिमाव जोङो बिटिआर ओनसोलाव 40थानि गेजेराव 27 बा 27 सिटखौ जोङो देरहानानै दं होननानै जोङो बे इउपिपिएल आ जों गोख्रों बुंनो हायो।